गायनो फुनो रोंबायब्ला नोंखौनो लांनोसै जुलि खालामनो सना। बर' भिडिअ एलबाम नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मंगलसिं अडिअ भिडिअ इउट्युब चेनेलाव ओंखारनो गोनां बे जोंनि आंगो गामि भिडिअ एलबामा फैगौ बावैसो साननि उनाव रिलिज जासिगोन। फैगौ 5 आगस्ट खालाराव बे गोदान भिडिअ एलबामा रिलिज जागोन। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव मंगलसिं बसुमतारिनि बिथोन होनायाव बे जोंनि आंगो गामि मुंनि गोदान भिडिअ एलबामखौ थाबैनो इउट्युब चेनेलाव रिलिज जागोन होननानै फोरमायदों। एलबामाव फाव खालामदों फावखुंगुर नेरसोन बसुमतारि आरो फावखुंग्रि चन्द्रिका बर'आ। लोगोसेनो फावखुंगुर महरै फाव खालामबावदों माइकेल आरो लोमदोन बिथाङा। मख'नो गोनांदि मंगलसिं बसुमतारि बिथाङा बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ फावखुंगुर फावखुंग्रि महरै बेफोरबादि सावथुननि गेजेरजों बुहुमाव सिनायथि होनो थांखि लादों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां मंगलसिं बसुमतारिया मंगलसिं अडिअ भिडिअ इउट्युब चेनेलखौ अनसायनायाव खावलायहरदों। बे जोंनि आंगो गामि बिफां लाइफां बेसे समायदों हाजो हाला दैमा दैसा नोंखौ मोजां मोननाया मावनो दांनो रोंबायब्ला गायनो फुनो रोंबायब्ला नोंखौनो लांनोसै जुलि खालामनो सना। मा जानो नों मा लोंनो नों आंखाल गैया जोंनि नखराव। माइब्रानि माइब्रा जोसानि जोसा संनाय खावनायावल' गोसो होखा। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।